बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। चिरां जिल्लायाव साथाम लाइमोननि हारिमु अनफावरि हाबा। हारिनि दोरोङारि दामजुखौ फोथांना लाखिनो हाबा मावदों लाइमोनफोरा। गावनि थांना थानाय लामाखौ गावनो सोरजिना लानायनि अनगायैबो हारिनि दोरोङारि दामजुखौ फोथांना लाखिनाय थांखिजों बाख्नायजाथाव हाबा मावदों चिरां जिल्लानि बिजनी मंगलियन चौधुरीपारा गामिनि थागिबि फुथुल गयारी, जोमै ब्रह्म आरो धनन्जय राय मुंनि साथाम लाइमोनफोरा। थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो खाम, सेरजा आरो सिफुं दामनानै बर' हारिनि दोरोङारि दामजुखौ बर' गामि गामि गोसारहोदों बिजनीनि साथाम लाइमोनफोरा। दोरोङारि दामजुखौ सोरजिनायनि अनगायैबो मेल मिटिंफोराव दामजु दामनाय, उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ दामजु दामनो फोरोंथाय होनायाव गोख्रों बिहोमा होबोदों बिसोर साथाम लाइमोनफोरा। खाम, सेरजा आरो सिफुं सोरजिनाया साफ्रोमबो बर'फोरनि बिबान। बर' हारियाव खाम, सेरजा आरो सिफुं दामग्रा सुबुङा गोमालांगासिनो दङ। माखासे बैसोगोरा सुबुङा गोमालांनोब्ला बे हाबाखौ सोरजिनो हानाय नङा। बेनि थाखायनो हारिनि आंखालखौ सुफुंनो बे हाबायाव नांथाबदों होनना फोरमायदों बिथां लाइमोन। बेफोर जाहैबाय खाम, सिफुं, सेरजा दामनाया जों साफ्रोमबो बर' माहारिनि दायथ'। जायखि बेफोरबायदि दाननाय बा आखाइनि हाबाफारिखौ जों लाइमोनफोरा सोलोंखायाब्ला उनाव आरो दस्राखौ बबावथो मोनबावनो। बेनि थाखायनो जों नाजागासिनो दङ। जों गुबुन हाबाफारिखौ दोनथ'नानैब्लाबो बे खामानिखौ मावगासिनो दं आरो दासिमाव। जागायनायखौ जों 2016 मायथाइनिफ्रायनो एसे एनै जागायबोदोंमोन। ओमफ्राय मैखोमै बाहागो लादों होनबा जेब्ला 18, 19 बेनिफ्राय गोख्रोङै हाबाफारि मावबोदों आरो बेनिफ्राय कर'नायाव एसे थाबथाबाय। बेनिफ्राय 2021 मायथाइनिफ्राय ओरैबायदि थाथ'नाय गैयै मावबाय, बोसोरसे बेखौनो मावबाय थायो आरो जों थाथ'नाय गैयै बे समनिफ्राय। दासान्दि जों साथामाव मावगासिनो दङ। नैबे आंनि लोगोफोर दङ, फुथुल गयारी आरो धनन्जय राय मोनखौ लानानै मावगासिनो दं दासिमाव। दासान्दि खाम दङ, सेरजा दं, सिफुं आरो सम सम मागोफोर फैबा, बैसागोफोर फैबा उवालफोरबो दाननाय जायो। फालांगियाथ' दङ, बिदिनो मासाव गंथाम गंब्रैया थांबाय थायो आरो माने सिजन गैयि समावब्लाबो। ओमफ्राय बैसागो फैब्ला एसे बांसिन जानो नागिरो। बैसागो समाव एखमबा समाव थोलायलायि जानो नागिरो बेफोरबायदि अबस्थाया। दिनैसिमाव दा दानबाय थानायसिमाव 103 जाबाय दिनैसिमाव आरो। ओमफ्राय खाम 103 खामा, ओमफ्राय सेरजाया 117 ना बेसेबांबा जाबाय। सिफुङा 1000नि बारबाय गासैनो, हिसाब गैलाय लांला सिफुंखौ। ओरैबायदि जोंनि थांखिया जाहैबाय माने बर' माहारियाव बेफोरबायदि दामग्राफ्रा गोमालांगासिनो दं नालाय, बेखायनो लाइमोनफ्रा गोबाङानो बाहागो लानो नागिरा। आरो बै सिगांनि जाखिनि बोरायफोर बिसोरो दा थैलांब्लाथ' बोराय लाङोब्ला माने दाननाय समाल' दाननो हाबाय, ओमफ्राय बोरायबा हानाय नङाला। बेनिखायनो जों एसे नाजादों आरो हारियाव बेसेबां बिहोमा होनो हायो। बेखौ जों गोनां धनन्जय बरगयारी बिथाङानो फोरोंदों जोंखौ, उन्दैनिफ्रायनो लाफानानै फोरोंजोबनाय जाबाय जोंखौ। जोंना मोनसे इउटुब चेनेल दङ, बड' ट्रेडिसनेल मिउजिक होननाय। दा बे इउटुब चेनेलनि गेजेराव जों फोसावो। ओमफ्राय फोसावनानै बे गासै आसामनि बर'फोरानो जोंनाव सोंहरनाय जायो, ओमफ्राय खौरां लायो। ओमफ्राय जोंबो ससे हैनाय जायो आरो जेनेबा गुवाहाटिसिम हैनाय, रङियासिम बिदि हैनाय जायो। सिगाङाव गंफा गंनैल' हायोमोन, ओमफ्राय दा गोबाङानो हायोब्ला जों बेखायनो बेखौ दोनथ'नाय गैयाजासे जेसेबां हायो हानाय समसिम मावलांनो सानदों आरो। हारिमु सिबिनायाव जों सिगां समाव जों दामनायावसो मुखुबमोन। दामनाय समाव माने जों नायो आरो गोबाङानो माने इन्सट्रुमेन्ट आरो एसे एसे नाजाबोनानै जोंना लासै लासै दा दामनायबो दाजाबदेरनाय जाबाय आरो हारिमु दामनाय देनायजों लोगोसे। दामनाया जों फुरा ओरै नेसनेल प्रग्रामाव गायो जों। आसामावथ' गिदिंजोब। सिगां समाव बिनय होननाय दं, बिनय ब्रह्म सार, बिथाङाबो बाहागो लाबोदोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव जोंबो फैदों आरो बिदिनो नेक्स्ट हिसाबै फैबाय। दासिमाव गोबां वार्कशप लानायनि गेजेरजों गोबां गोदान गोदान जोलै ओंखारबोबाय। दासिमाव बिदिनो सोलिगासिनो दं आरो गोबां एरबाय दासिमाव बिजनी हालामाव। नैबे देग्लायनियाव दासिमाव खामखौ 40नि बारा दानबाय। ओमफ्राय जों दाननो सानबावदों आरो एसे। देग्लाय जों टारगेटआ 50नि बारा दानगौमोन, नाजागासिनो दङ। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि
फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।